बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। बर' बिजोंजों फरायनानै प्रस्पेरो दैमारिया PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हाबाय। अदालगुरि जिल्लानि सस्त्रफारा सामथाबारि गामिनि बिफा जुग्रन दैमारि आरो बिमा जयमनि दैमारिनि फिसाज्ला डक्टर प्रस्पेरो दैमारिया थांनाय आगस्ट दाननि 27 खालाराव एन्थ्रपलजी स्कुल अफ ससियेल साइन्स सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ हायद्राबादाव PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हाबाय। बिथाङा गामिनि गुदि फरायसालियाव बर' बिजोंजोंनो फरायनानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसारनो हानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ हायद्राबादाव एन्थ्रपलजी स्कुल अफ ससियेल साइन्स लानानै फरायहैदोंमोन आरो बेनिफ्रायनो बिथाङा PhD डिग्री लानानै डक्टर बिमुंखौ मोननो हाबाय। प्रस्पेरो दैमारिया गोरिब नखरनि जानानैब्लाबो गावनि थांखिसिम सौहैनायाव फासयनानै थायाखै। डक्टर प्रस्पेरो दैमारिया गावनि आंगो राव बर' रावजों फरायोब्ला सासे गेदेर सुबुं जाहैनो हाया एबा गेदेर डिग्री लाहैनो हाया बे खोथाया नंखाय। गोबां सुबुंफ्रानो गावनि बर' रावजों फरायनानै गिदिर गिदिर सुबुं जाहैनो हादों आरो आंबो गावनि बर' रावजोंनो फरायनानै दिनै डक्टर बिमुं मोननो हादों होनना फोरमायदों। गिबियावनो आं जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ जों हामबाय होदों। बिनि अननायजोंनो बेबायदि गेदेरथार रंजानाय जोंनि इसोरा लानानै होदों आरो लोगोसेयै जों बेहेके बे आदै जुगसननि फिसाज्ला प्रस्पेरो दैमारि बिथाङा जि थांखि लानानै गावनि लाइफ दानायाव जिखौ होसोदोंमोन बे होसोनायाव बे थांखिसिम मोनहैनानै गेदेर रंजानाय जोंनि गामियाव लानानै फैदों। बिदिनो लोगोसे दिनै जों गामिया रंजानायजों नोंथांमोनखौबो मिडियानि गेजेरजों जोंनि रंजानायखौ गुबुननि सिगाङावबो जोङो बिलाइनो थाखाय बेबायदि खाबुखौ मोननायनि थाखाय नोंथांमोनखौबो जों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थादों। बियो गिबि फरायसालिखौ जाबाय जोंनि गामियाव बर' मिडियाम हिसाबै प्राइभेट जोंनि गामिया आसुनि लानायनि गेजेरजों मोनसे फरायसालि गुदि फरायसालि फसंदोंमोन। बे फसंजेननायाव बिथांमोन फंबाय जिथु प्रस्पेरसमो बिसोरो बे स्कुलावनो गामियावनो फरायजेनदों, बर' बिजोंजोंनो फोरोंदों आरो बेबायदि बर' बिजोंजों फरायनायनि गेजेरजोंनो बिसोरो दासिम माने गावसिनि थांखिसिम मोनहैनो हादों। बेथ' आंनि साननाय मथेब्ला बे माब्लाबाबो जानो हाया। जिहेथु सोलोंथाइया सोलोंथाइनोसै, माने बर' बिजोङाव बे मोनसे सोलोंथाइ नङा, बे जानो हाया। माने बर'हैब्लाबो बे सोलोंथाइ, इंलिसबाबो बे सोलोंथाइ, सोलोंथाइया बे सोलोंथाइयैनो, खिन्थु जाया गोसो होनानै जेरावबो सोलोंगोन बे बर' बिजोंजोंबाबो बे गावनि थांखिसिम मोनहैगोन। इंलिस मिडियामावबो बा बेलेग गुबुन मिडियामखौबाबो लानानै जुदि गावनि थांखि जुदि गैयाब्ला बे माब्लाबाबो साक्सेस जानो हाया। गावनि सायावसो बे सोलोंथाइनि थांखिसिम मोनहैनाया। बिथांखौ जोंनि सामथाबारि एडभेन्ट CNI मण्डलिनि जानानै जोङो रोजा रोजा जों साबायखर बावदों। मानोना बियो जोंनि जिथु बे मण्डलियाव थांखिसिम मोनहैनानै PhD कमप्लिट खालामनानै डक्टरेट टाइटेल मोनसे लानो हाबाय। बेयाव जोंहा बहुद रंजानाय दोङो आरो बे रंजानायखौ मादों जों रुजुबावगोन जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बेबायदि रंजानाय जोंनियाव दोङो। आं 1980 आव मेट्रिक फाइनाल होदोंमोन। बेवहाय आङो फेलार जाबाय। बेनिफ्राय आं सानबाय आंथ' मेट्रिक पास खालामनो हायाखिसै। आंहा 4 गथ'फोर दङ। आं बे 4 गथ'फोरखौ गासैखौबो आं शिक्षित खालामगोन आरो बेबायदि हिसाबै आङो आफा इसोरनियाव मिजिं थिबाय आरो आफा इसोरनि अननाय आरो आंनि हास्थायनाय गासैबो मेट्रिक पास जाबाय। सोरबा BA पास जाबाय, सोरबा MA पास जाबाय। लास्ट बे गथ'आ मेट्रिक, हायार सेकेन्डारि, BA, MA, MPhil पास खालामनाय डक्टरेट खालामबाय। बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों। बे खेथ्रआव बुंनांगौबाथ' बहुत खोथा दङ। आं सुंद'यै बुंनोसै।
आङो मोनथाम मोनब्रैसो बेबादि जोथोन लानो गोनां जादों। नाम्बार 1 बिनि स्पिरिटआ मोजां जाथों, बिनि फरायनाया मोजां जाथों, बिनि थांखिया जिफोर थांखि दङ बे थांखियाव मोनहैथों, बेबादि हिसाबै आङो आफा इसोरनियावबो कामना खालामदों। आरो बेनिफ्राय बेयो गाज्रि हास्थायनायफोरखौ माबा मोनसे साननायफोरखौ आं होबथादों। आरो बेनिफ्राय जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय डिटेल्स आंनिफ्राय बेबादि आं बेबस्था लादों। आरो फरायाब्ला आं बेखौ मालाबा बुंदों फरायनांगौ, मानसि गिदिर जानांगौ। आरो फरायनानै गावआ गावनि आथिङाव गसंथाबनानै सोलिनो हानाय बादि नोङो फरायनांगौ होननानै आं साजेसनबो होदोंमोन एबा परामर्सबो होदोंमोन। आरो बेबादिनो आंनि साजेसन परामर्सफोरखौ लानानै बियो बेबादि पर्यायाव मोनफैबाय। फाइनान्सियेलनि खोथा एसे फैदों, आं बे बेलायाव एसे बुंनो इसा खालामबाय। आंहा बेबादि खेथि बाथि जेबो गैया, आं हाजिरा मावनानैनो बे गथ'खौ फाइनान्सियेल हेल्प खालामदों। आरो खोब माने खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो फरायनाय जाबाय, हाजिरा मुजिरा मावनानै आं बेखौ फरायहोनाय जाबाय। दा नैबे जेनेरेसननि खोथाखौ आं बेखौनो बुंबाय थादों, जेब्ला बेबादि स्कुल कलेजफोराव थांनाय नुयो आं बुङो मोजाङै फराय, मानसि जानो हास्थाय, पारसेन्ट लानो हास्थाय, नङाब्ला दानि दिनाव साकरि बाकरिनि खेथ्रआवबो एसे डिस्टार्ब जाबोबाय एबा सेफ जाबोबाय, मोननो हालिया। बेनिखायनो पारसेन्ट लानानै मोजां मानसि जानो थाखाय हास्थायदो। आरो स्कुल कलेजनिफ्राय नोंसोरो बेबादि स्टाडिनिफ्राय आउट अफ स्टाडिनि बाहेरायाव नोंसोर दा थां, स्टाडि खालाम, बेनिफ्राय मानसि जानो हास्थाय, आं बेखौ परामर्स होदों। आरो आं बेखौनो कामना खालामदों, बेबादि जोंनि परामर्सफोरजों जुदि थाङोब्ला बे जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जायफोर गथ'फोर दङ बिसोरबो साक्सेसफुल जागोन आरो गावनि आथिङाव गसंथाबनानै गावनो सोलिनो थाखाय बिसोरो सामर्थ जागोन। बेबादि हिसाबैथ' आं गोग्गोमहै बेबादि मोननाय जायाखिसै। गामि गांखनाव एसे एनै होदों आरो परियालफोरा एसे एनै होबाय, बेजोंनो आङो सेटिसफाइड जाबाय। आरो बेनो बेबायदि